हाय लोगोफोर नै दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय जोंहा दायो बाजाराव थांनो ओंखारदों आरोना आइजों आंजोंहाय ओमफ्राय नानिबो थांगोन मा होनो मैगं थाइगं एसेबो गैया जादों आरोना ओमफ्राय जों बेखौनो लायनो थांनो नागिरदों मैगं थाइगंनिल' बाजार आरोना लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादोलाय थांदों बख'नो हायाखै गारिखौ र' बे नङा बिलाय ओरैनो बख'नो हायाखै फै फिस्लाथार जादों नै गोलैगोन दा गाखोबाथाय लामायाबो जि लेथ्राखा बेखौ लांफानो बादोंमोन आं दा लाखिग्रा गैयाना रावबो मानसियाबो लेथ्राथार बेबिया ना नोंखौ बाजार जाग्रा बायदि नुबाय आंनो गथ'आ मेडिकेलावसो दोनफैदों आरोना स्कुटिखौ बाजार खालामगोन मैगं बाजार हो नोंखि फै ओइनिफ्राय बोसिनानै हो माबा नागिरना हो मोजां मोजांखौ हो बेसेबा किल'आव itu satu dah. Apel lagi ni. Silo motor nak hari, asli motor apa? Sudah nanti boleh sih. Hai. Mana? Oi. Malah tu ni. Kenta, macam kenta. Apel. Makal mang tu dah. Dah sini anda. Jadi sini lang zina kena ya. मेडिकेलावसो दोनफैदों गारिखौ आइया खामानि दंमोन आरोना बेयाव अफिसनि माबा साइन होनांगोन होननायखाय जोङो बेयाव दोनबाय ओमफ्राय दायो अफिसारानो फैयाखैनो ओंखायनो जों दा थांफिनसै बाजार खालामखांबाय हा